नोंखौ मावजागोन गिनानै आं दिनै दंफैयो सेलेखा बाजाराव ओरैबायदि मोजां मोजां मैगंफोर मोनो रायजोफोर अर्गानिक गामिनि गोथां गोथां मैगं गामिनि मैगं जायगाया जाहैबाय मा होननांगोन बेखौ आलांगि सेलेखा मानि साहा जायोमोनलाय बै आलांगिनि एदो साहा जोंसार बे पेकिं काउन्टार जानाय आदाया बिसिनि जायगा मोजां मोजां फ्रेस मैगं नांगौब्ला मालाबा नोंथांमोना होसोबो क'क्राझार टाउननि बेरायफै सबाय बिमानो थास' आथिं फ्रेस मबाइलावबो हगारनाया बेनो औ नोंखौ नुबाय थायोलै मबाइलाव हगारहरनाय मोजाङै रायलायलै जों नायबाय थायो नालाय मा बायदिसिना खोथा बुंनाय मानाय सासे दंबावो हनै बेखौबो सिनायखायो आं सोरखौहाय बैयो बे खुरनाया खुरा सामफ्रामबो जायोना बिदि बेलासिबा सामफ्रामबो जायो औ जायो बावनो फै दाम खमनि मेरला मैगं मोनो हालासिनि साम' गोथावथार होननानै नों लानो हाया मानि हालासिनि साम' गोथाव गैया मा गैया लाङारिसा नङाबा लांखौमोन आं लांनो बेथा अननानैसो रायहरदों खांख्राइ नैबेलाय मा नैबे बेसे खै थाखा ओमफ्राय बे माबा 80 थाखानि दं सेरनै नालाय नैबे 80 थाखा होमबालाय बेखौबो लाखानोसै आं लकेल माइरं माइ बोराय औ 100 थाखा लाखिदो जाबाय खांख्राइखौ लानोसै आं ओइ आदामोनाव लांनानै जाहैनोसै जाबाय दा औ जाबाय दे आंसो लागौमोन माथो नायस'नागोन बेजों हरग्रोबाय दानिया नों माबा लानोबा दे होनबालाय 50 थाखाल' हरदां बेखौ नांला मोजां मोनो लाखांबाय नोंखौ मावजागोन गिनानै बै दाखुखौ दावराव देख्रेब नाम दोनबावदों जोङो दानि रायजोफ्रा बावगोन ना मख'आबा लामा बानायनायनि आरो मानसि गिदिरखौ जों नुलाबाय थायाना जाला दा गामियाव खामानि मावग्रा नालाय ओंखारबाय थानो मोनाना नोंसोर गोसोआव दंखाना दाबो बावाखै बावजानो गिनानै दाखुंखौनो जोङो दावराय देख्रेब दोनबावबाय दावराय देख्रेब लामा खोजेननायखौ बावगोनहाय मानसिफ्रा बे बोराय बुरैयाथ' गैला नालाय खिन्थाग्रा आंहाल'सो गोसोआव थाबाय बावगोनहाय बेखौ दावराय देख्रेब दोननांगौ ओइ दावराय देख्रेब होजोबदों दावराय देख्रेब सार गोदो लामा खोनाया साला बेसेजों थगायखादोंबा खय थांजोबदों जानानै गोदानथार बे समाव बे लामाया बिराद गाज्रिमोन जि दावदै होफैबाय बन रथि होफैबाय जि बिसिबा बेदर जाहोबाय रायजोफोरनि खोथा नालाय रानलायनानै जानो रोङा खस्थ' मोनाखैबा सार लामाया जाबाय बे खोजेननाय जाबाय आरो बे दावराव देख्रेब खोजेननाय जाबाय माबानो गोदो फरेस्ट डिपार्टमेन्टनि लामाया फरेस्टफोर दानना गालांखानाय दंफां गिदिर गिदिराव दानलामसै ओरै लिरना गालांसै बे लामा
खय नाम्बार एथ' नाम्बार फरेस्टफ्रा दंफां बिगुरखौ दानलामसै ओरै लिरना गालांसै गाजोजोंसो मोथारबावो गोमोरैनि नैबे मोनसे ओमफ्राय बै साफा लाइना मोनसेमोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि आमोलाव लामा